बुङो जेब्ला फेरेंगानि बिमा बिफा फेरेंगा मोना जेब्ला अरुणाचलाव आदियार जानो थांदों बा आदियार मावदों बेबायदि समाव मालायनि आथिं सिङाव माबायदि मोनदोंमोन आरो दिनै फिनै सोरनिबा खोथा लानानै दिनै हाथियारनि गुलिखौ बर' सुबुंनि मोदोमाव दिनै गुलि गावनायाव माबायदि मोनदों 5 बोसोरनि उनाव मोसौ लावखार जायो आरो नोंथाङा जेसेबां 5 बोसोराव खामायनानै लादों बे थाखाया जोबनो थाखाय बारा सम नाङा फेरेंगा। खुलुमबाय बयनिसिमबो आंनि चेनेलनि नायगिरि गेदेरमा रायजो राजा दिनैनि बे समाव आं फोरमायो आरो फिनै जोंनि बर' मानसिखौ आरो फेरेंगा हान्जाया गुलि गावनाय फेरेंगा हान्जाया सोर बयबो बुजियो मानो होनब्ला दिनै माखासे सरकारनि गोहोखौ लानानै फरेस्ट डिपार्टमेन्टनि गोहोखौ लानानै दिनै बर' सुबुंफोरखौ मोनबानो गुलि गावनाय बेबायदि माखासे थासारिया दिनै जोंनि बर' हारिनि थाखाय मोजां ना गाज्रि जेब्ला जों आसामिसफोरनि जों निउसफ्राव जों नुयो जोंनि बर' हारिखौ मोनसे साइड जेरै आं साननैसोनि सिगां आं बुंदोंमोन जेब्ला बै समाव एनडिएफबिआ गभर्नमेन्टजों जेब्ला एग्रिमेन्ट जायाखै बेबायदि समावबो ओरैबायदि सोरबा जाम्बा जाम्बिफोरखौ हाथियार साजायनानै गुलि गावनाय सोरखौबा हमनानै लांनाय आसामिसफोरनि माखासे बिथांमोनखौ जेब्ला आखायाव हाथियार मोनबाबो जिखुनु जाया गावग्रा मुङा बेरग्रा मुङा बेबायदि मोनबाय थानाय समावबो जेब्ला जों नुयो गुलि गावा अब्ला दिनै जों रोखा नुदों आसामिस मिडियाफ्राव मानो गले गले बेबायदि माखासे जों नुयो नाथाय दिनै बर' सुबुंखौनो बर' सुबुङा दिनै गुलि गावोब्ला बा जों दिनै मा बुजियो आसामिस मिडियाफ्राव दिनै सोरबा आलफानि मानसिखौ दिनै हाथियार मोनबाबो मालाबा समाव अपारेशनाव मोनबाबो जों गुलि गावनायखौ नुवा बिथांमोनखौ बुवालासिनो आलासि महरै जेलाव फाथायहरनायसो जों नुयो दिनैनि समाव ख्रिस्टमास फैदों बोसोर गोदान फैदों बेबायदि समाव बर' रायजो राजाफ्रा मालाबा समाव दंफां बारियाव बन गोरान लायगोन मालाबा समाव बर'फोरा मोसौ मैसो जिखुनु जाया माखासे बागानाव बा जिखुनु जाया मोसौ हगारनो हायो बेबायदि समाव बोसोर गोदानाव बबेबा समाव मोसौ नायनो थाङो मालाबा समाव मैसो हगारनो थाङो बेबायदि समाव दिनै गोजां बोथोरनि समाव सोरबाया गाइखेर सेरनो थाखाय मालाबा समाव मोसौखौ होलांनो थाखाय मालाबा दंफां बारियाव होसननानै हरो बेबायदि समाव जेब्ला गोदान बोथोरनि समाव दंफां दालाइ जिखुनु जाया बे ख्रिस्टमासनि थाखाय गोदान बोसोरनि थाखाय दंफां दालाइ जिखुनु जाया दंफां गोरानखौ लायनो थाङो बेबायदि समाव जानो हागौ लायाखैबो जानो हागौ बेबायदि समाव जेरै बिथांमोना इसेबां गुन्दा बाहायनि इसेबां बिथांमोना जुदि हाथियार हमनानै बा हाथियार लानानै बिथांमोनखौ बेंनानै मानो हमनो हायाखै गुलि गावबासो जागोन नामा जों बेबायदिखौ नुदों बिथांमोना गावसिनि गोहो बोलोखौसो दिनै दिन्थिदों आरो फेरेंगाया गावनि माखासे डिपार्टमेन्टखौ जुदि माबायदि क्लास होयो बिथाङा जुदि बिथांमोनजों माखासे जुदि जोंनि बर'फोरखौनो जुदि गुलि गावनो बारे बारे अर्डार होयोब्ला फेरेंगानि गोसोआ माबायदि उननि समाव रायजो राजाफ्रा बेफोरखौ फोरमायनो हागोन ना फैगोन 5 बोसोरनि उनाव फेरेंगानि फिननायखौ रायजो राजाफ्रा माजों होगोन बे आसि बिमाजोंसो होगोन बे आसि बिमाया 5 बोसोरनि उनाव बिथांखौ फिननाय होगोन आं लोगोसे बुङो जेब्ला फेरेंगानि बिमा बिफा फेरेंगा मोना जेब्ला अरुणाचलाव आदियार थादों मालायनि आथिं सिङाव बेबायदि समाव फेरेंगाया माबायदि गोसोआव मोनदोंमोन दिनैनि समाव बे माखासे एनडिएफबिनि मुखाखौ गारनानै एनडिएफबिनि बेकग्राउन्डखौ लानानै दिनै गादियाव दं बेबायदि समाव दिनै बर' रायजो राजाफोरखौ आरो फिनै बे गुलि गावनाय सोरखौबा हमनानै हरनाय जेलाव बेबायदि बिनि आखुवा अब्ला जों दिनै मा बुजियो बेबायदि डिपार्टमेन्टखौ जुदि बिथाङा मावलांबाय थायोबा 5 बोसोरनि उनाव बिथांखौ जों जेरैबायदि रायजो राजाफ्रासो फिननाय होगोन लोगोसे आं खावलायो फेरेंगाखौ माब्रै आं खावलायो फेरेंगानि बे खाथियाव आं भिडिअखौ बायसेन्सआव नुफ्लांदोंबा आं खावलायो फेरेंगाखौ जिखुनु जाया समाव फेरेंगानि हान्जाया हाथियार हमनानै बा हाथियार लानानै जिखुनु जाया समाव बे दंफां बारिखौ बेङो बेबायदि समाव सोरबा दंफां दालाइ सोरबाया मोसौ होलांनो सोरबाया मोसौ नागिरनो थांनाय मानसिफोरखौ गुलि गावनाय आरो गोदान बोसोरनि थाखाय दिनै दंफां दालाइ लायनो थाखायबो दिनै टाइम गैया नामा बेबायदि समाव आं खावलायो फेरेंगाखौ नोंथाङा गुलि गावनायखौ दोनथ'नानै हायोब्ला होसो होसो हमनानै जेलाव फाथायहर बे गुलि गावनाय मानाय बे जोंनि माखासे बर' समाजनि गेजेराव नोंथाङा मा फोरमायदों जों दिनै स्पस्ट नोंथांनि माखासे आखल आखुखौ जों दिनै गले गले नुदों फेरेंगाखौ आं बुङो जेब्ला फेरेंगानि बिमा बिफा फेरेंगा मोना जेब्ला अरुणाचलाव आदियार जानो थांदों बा आदियार मावदों बेबायदि समाव मालायनि आथिं सिङाव माबायदि मोनदोंमोन आरो दिनै फिनै सोरनिबा खोथा लानानै दिनै हाथियारनि गुलिखौ बर' सुबुंनि मोदोमाव दिनै गुलि गावनायाव माबायदि मोनदों रायजो राजाफ्रा 5 बोसोरनि उनाव नोंथांखौ आसि बिमाजों फिननाय होगोन नोंथाङा 5 बोसोरनि उनाव मोसौ लावखार जायो आरो नोंथाङा जेसेबां 5 बोसोराव खामायनानै लादों बे थाखाया जोबनो थाखाय बारा सम नाङा फेरेंगा।